guys, welcome back to my vlog. जों दिनै मोनसे गोदान चेलेन्जिं भिडिअ लानानै फैदों ओमफ्राय बे चेलेन्जआनो जाबाय फैसानि आरो लोगोफोर बेवहाय फैसा दङ जों सानैनि खावसे दङ आरो बेयाव जिकुनु नोंथांमोननो देखायबाय नै ओमफ्राय बे फैसाखौ 11,000 दङ आरो ना बेवहाय ओमफ्राय दा बे फैसाखौ जोङो नैबे खोस्लिजों ओरै हायनांगोन बेखौ मेगनखौ जोङो नैबेजोंहाय खोबथेगोन आरो ना ओमफ्राय दा बेखौ खोबथेनानै बेखौ जोङो ओरै हायनानैहाय गावबागाव थोरसियाव माने बेसेबां दोननो हायो माने फैसाथ' बिरलाबायो नालाय ओमफ्राय दा बेखौ जोङो हायनानै दोननांगोन जायनो बांसिन दोननो हायो बेनो विनार आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो दे सोर फार्स्ट सोर एखौ चसमाखौथ' दिहुननांग्रोगोन बे आंनि थोरसि लोगोफोर आंनि थोरसिया माने खुरै दंलायखायो आरो ना खुस्रा फैसाथ' दंबा बेयाव हाबनानै थागोन औ दे स्टार्ट खालामनोसै आं फार्स्ट ना माथो दे नों फार्स्ट दे बिदि आरो ना गाइस ओमफ्राय दायो दे नुलायनाङा दे नोङो बे बेखौ लाखादो ना माथो नों बे थोरसिखौ नोंनिखौ ला ओमफ्राय आङो आंनि ओरैहाय फैसाखौ नोंनो होगोन आखाइखौबो खोस्लियाव नुवाखैना नुवाखै माथो औ दे हायदो जाबाय औ जाबाय औ आंनि टार्न एबारै 200 रुपीस फैदों दे दे 200 रुपीस मिला हमको फर्स्ट ये मेरा ओमफ्राय दे नोंनिसै एबार बिदि आरो ना गाइस बिदि आरो ना थोरसिया आंनाबो दे नों थोरसियानो ओमफ्राय दे नैयावहाय फैसाया बेयावहाय खोस्लियाव हरदो नै फैसायाव बे नै थोरसिया बियो फैयाहाय लांजोबनो नागिरबाय माथो बे बारजों थांदों नै जाबायना 1000 ने बिरजोबबाय बे बाहेरनिसो ने ओमफ्राय बैयाव बिरबावबाय दे जाबाय ना नेक्स्ट ओमफ्राय दायो दे आंनि ट्रान आरो ना लोगोफोर दे आं थोरसिया मामोन बे दा मा होनखो आंनि थोरसि ओमफ्राय दे हम हायदो ओमफ्राय बे माबाया या गैया रायजोबा मोनसे मादालाय 0 कुछ भी नहीं मिला हमको अभी सेकंड टाइम में बस यही है फर्स्ट वाला दे हरदो दे थाब मा खोस्लिया नैयाव दं ओमफ्राय आं थोरसिखौ लाखानोसै थोरसिखौ लाखादो आयु बिरलांजोबदों बियो बिरलांजोबबायसो जायाखै दै जायाखै दे खेवदो बिरजोबनाय गोजासो बिरजोबनाय गोजा आंना 1500 खा ओमफ्राय नै बैथिं बिरलांबावदों दां बिदि बिरनो गाइस फेनखौ खालामबालाय फेनखौ खालामबा बिरनाय नङा दे गानदो नोंथाङा आंनि ट्रान आरो ना दे मोजां नुवाखै दा नुवाखै दे माथो आंना माबायालाय थोरसिया चामच नै आं थोरसि ओमफ्राय फैसानि थोरसियालाय गैस्राया दाबो आरो जोङो माबाल' खालामसै 0 खोनथाम नङा र' खोनबा ना दे गाइस दे थाब खालामनाय जासिगोन र'ने थोरसिया बेयाव दोनखा थोरसिखौ गाइस लांनो थांसै नामा आं गाइस खोलैजोबनो नागिरदों आंलाय र' आथिं गोलैनो नागिरदों एबार आंनि आरो ना एबार जाथाराबा नों गावबागाव इखौ दोनना लाखादोब्रा बेयावनो गाखानांला बेवहाय औ ओमफ्रायहाय आं माबानोसै नै रायजोफोर मा जाखो नै खेबसेनो फैजोबखाबाय बिदिनो जामारदों आरो नै खालि बेल'सै आं मोननाय नंला नहीं मोनजोबबाय दे दुखु मोनबाय ना देखो इतना ज्यादा एक ही बार में आ गया कैसे आया ऐसे उठाए के वाह अमीर बन गया मैं तो
Oh Jesus. Hả? Đẹp bây giờ không phải đừng cười này. Bây giờ phát được sai. Đây là bông nhỉ bông. Ăn gì mà xỉu lấy gửi khá lang gì không anh này không được sổ loang nè. Chụp cuốn bên ăn nữa. Mấy này pha cái nữa. Đây rồi. Cái này lấy sai nữa. Hazır sedung mana? Này muốn bách. Hãy đuôi solo xí đấy. Sip 200 rupiah है अभी. Di kamgru. Biar na guys. Nah ini jar nang lah guys. No, my turn. Last turn na. Last है ये. तो देखते हैं. ये तो श्यांग ना. jar na de. ये 200 रुपया है बस. बस 200 रुपया बाकी है. 200 मनुष्य है. Đây đây rồi, anh kẹp sẽ không bao xem phải chú đang muốn á, bà hơn như gì vậy? Last nhưng ổn bé, nó ổn như gì? Phải Mình là. sẽ có cái này là nè. Nó ổn năng về rồi năng. Rồi guys, Để bây sẵn được bisang. cái hàng này bằng lúc guys. Abi देखते कितना है मेरा कितना. चश्मा का ना साथ में लग पर मैं कौन वाला है देखिए. बुढ़ी वैसे बुढ़ी हो गया ना चश्मा पहनने तो नहीं, ऊपर नहीं. Kilo ani pagaw 1700. रो आन दिखाया सिलाई से थोड़ा नो bisang dong ना. Nani, चल रहे ना? यो देर हमारे में मत ना. Ui, thấp ra vào là. कैप्शन नहीं दिखाई कर रहा. ने? कैप्शन Rồi ra bé. Mưa nào bắt một chứ mới ra ngủ. रो हाँ खाने से लांग नो bisang dong कितना मिला मैं काउंट करने वाला है अभी. So 1 2 3 4 5 6 7 8 8,000 9,200 9,200 अभी शॉपिंग करने जाएगा मैं ये पैसे से. मैं इसको क्या करेगा? यो पानी में गया मेरा पैसा पानी में गया. तो guys, thank you for watching. थैंक यू फॉर वाचिंग our video. और ये दीदी का चैनल में अगर आप लोग देख रहे हैं तो मेरा भी सब्सक्राइब कर देना. और अगर मेरा चैनल में कोई देख रहा है, मेरा तो वैसे भी कोई नहीं है, पर अगर कोई देख रहा है तो ये दीदी के चैनल में भी सब्सक्राइब कर देना. मेरा नाम है अर्चना बसवंतरी और मेरा चैनल का नाम भी है अर्चना बसवंतरी और ये मिलता दीदी है. सो थैंक यू फॉर वाचिंग. बाय बाय.